Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिरि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो बैग्रि आसार खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दाख्लैबाव खालामनायखौ जानानै फोजोबबाय आरोना थेमासे बानायदोंमोन नालाय ओमफ्राय बे थेमासेयाबो रुनानै ओमफ्राय बिदिनो रेबलाङो नालाय फिसा फिसा जालांजोबो ओमफ्राय थेमासे बैग्रिया आधा थेमाल' जाबाय आरोना ओमफ्राय जायै जायैनो जोब्बाय गरमजों मानो होनबा जानो गोथाव मोनो नालाय गोदैनो ओमफ्राय आं दिनै मा सानबाय बैग्रियाथ' दंबावखायो नालाय बैग्रि गोराना बुरजा दंबावो आरो जोंना ओमफ्राय दा बेखौनो आङो आसार खालामनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय गुर मेथाइखौबो जोंना हासबेन्डआ लाबोनानै दोनफैखादों गोबावानो जाबाय लाबोनानै दोनफैनाय आरो ओमफ्राय आं सम मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दाख्लैबो जोंना फिसाजोआ एसे लोमजाना होबाय ओंखायनो आं बानायथ'वाखैमोन स' गाइस बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आरो नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। बहुत मानसिया भिडिअखौ ओरैनो नायनानैल' थायो आरोना सानैसोल' मानसि माने कमेन्ट हरबाय थायो जोंनाव बेलेगा सिरि नायनानैल' थायो नोंथांमोना नायनानै सिरि थाब्ला आं बोरै मोनथिनांगौ बेनिखायनो नोंथांमोना जेसे हायो आंनो कमेन्ट खालामनांगौ आरोना बांद्राय प्लेट बुखिबाय थाला आङो दा आङो बैग्रिखौ सुनानै लानोसै सुखांनानै अर जरायनोसै आरो अरखौथ' आं जरायखाया जोंना मथ'आसो जरायगोन ओमफ्राय आखायाबो बौना दङ बेना दहाय बै हासिब दानदोंमोन आरो हासिब दाननायाव औवा बिलाइया आखायावनो हायज्रिदनानै गोथौ बौबायनो दा बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बहाय दाख्लि निम दंफां लाबोनानै गायफैदोंमोन आङो बाजारनिफ्राय 20 थाखाल' लादों मोजां थांबाय ओमफ्राय नै बेबायदि बेरा खालामहोदों बोरमा दंना बोरमा फिसा जि जानोनो हायलाय मा हायलाय जल्दी हाय होन नोंनि मेगना बबे मेगना दे नोंनि मेगना बबे खोन्थादो नोंनि मेगना बबे दाख्लु आइनि खानाय सिनबाय नोङो दाख्लु जाबाय जायो आं खानाय सिनबाय होन खानाय सिनलाय मामा दे हाय होनलाय खानाय सिनबाय जोंना ब्लेसिंआ ओंखायनो दाख्लि दाङा बेखौ मामा टिक्लि बेखौ दाङा दे दोन हाय होनलाय बेमब्रा जाबाय नोङो मिस्थि जाने औ बेबि नै अर जरायसिगोन अर जरायनो गोरोङा ओमफ्राय नै सारायखौ खामिनि थाखाय खामलाबोना ओंखायनो बेखौ होबाय आरो नै गामला गिदिरखौ दानफ्लंना लादोंमोन जोंना बैग्रि रुनोसै दा बेखौ जों रुनानै लानोसै आरो नै 10 मिनिटसो रुनानै लानोसै 10-15 मिनिटसो 15 मिनिट बा बांद्राय गुरै जागोन आरोना गाज्रि जाबाय नै मेम्बार जाबाय नै मेम्बार जाबाय अरखौ जरायगासिनो जोंनि हासबेन्डआ माथो गावहा फैनो लुगैना बोराबो नों फैनो हायो फैदो फै ओंखारबो दे हाय होनलाय हाय होनबासो बोख्लायगोन आं था दाख्लु नै दायोहाय आङो जिराखौ रेडि खालामनानै लाबाय ओमफ्राय नै बेथिंजाय दै गुदुं एसे लाबाय नै ओमफ्राय बेथिं गुर मेथाइखौ रेडि खालामनानै लाबाय बियो सेरसे आरो दाख्लैनो लाबोदोंमोन ओमफ्राय नै बे बानलु थाइथामखौ आं होनोसै आं बानलु गोरानखौ
मैया दखाननिफ्राय लाना फैनो होननानै सानदोंमोन ओमफ्राय लाना फैनाय जायासै आरो आं बानलु गोरानखौ होबाय थाला होननानै खनसेबो आङो बानलु गोथांखौनो होदोंमोन जेबो होआ आङो बे बानलु ओमफ्राय बे जिराल' होनाय जागोन आङो ओरैनो नर्मेल बेलेगा मा होयो आं बेखौ मोनथिथ'ला आं दा नै बेखिनिखौल' होनोसै आरो दाख्लैबो बेखिनिखौनो होनायानो जा गोथाव जाखादोंमोन जानो नै जायबो अराबो जोंगासिनो आरो नै बिथिं एसे महराबो सोलायबोगासिनो बैग्रिनि महरा दे खनसे एरना होलाय बुंनायफ्रानो जाया जालांगासिनो भिडिअ लाबोथाराबा बिदिनो जायो नांथा नुंथा मोनब्रैबाबो जेबो नङा जोंनाव अयथासार डिस्टार्ब थाख्लु जानानै बांद्रायसो दुस्थ' जाबाय सामसजों हायनो हाया नायनो र' गिदिरखाना सोर मोजां मोनो खोन्थाहर गुर मेथाइ जानो गुर मेथाइनि मालाबा लारु बानायनांगोन र' गोथाव जायो सिबिंजों दाख्लैनियाथ' आधा केजिल'सोमोन दा ने बेनो थोदोंमोन नांला थाथोंसै थाइसे गोग्लैनायालाय माथो जानो थाब गलिनायनि थाखाय खालामबाय आरोना आङो गुरनि सिङावबो बोरैबा बै खुसेरनि माबाया थायोथ' ना बेरदों गोसोम जालायबाय आरो आं दै गुदुंखौ लानानै माने मिहि खालामना लाजोबदोंमोन आरोना नै सिङाव एसे लदा दोङो ओमफ्राय दा बेखौ अराव होदोबानो बे गलिजोबखागोन नालाय अयथासार डिस्टार्ब दे बाबाखौ खर' गल खालामनो होलाय मामा नोंनि लावदुमखौ सना ओइ यामि आमि यामि टाक्लु नै सोलायबोगासिनो बैग्रिनि महरा गोजा जारें जागासिनो जिरा होबाय नै लोगोफोर ओमफ्राय मिथाइ सिङावना मिथाइ गुर फरायनाय आरो बेखौ रुबावबाय लोगोफोर गोदौलायखाबाय दायो मिथाइ गुरजों रुनानै Pidigabu nengah, pidigabu. नै लोगोफोर मोनबायानो फाइनालि नै बेबायदि जाफैबाय आरो आमथा-आमथानो जा गोथाव नुबाय नै एसे फोरानबावनोसै बिदिबो लोंनो लुबैयोना बैग्रि जादोंबोला एसे दोननोसै ओमफ्राय आरो एसे फोराननोसै नै दायोहाय जोङो बोखांनानै दोनफैबाय आरो गुसु जाथोंसै होननानै ओमफ्राय बे गुसु जादोंबा दा बयामाव सोनोसै ओमफ्राय जोंना बयामाबो माबानि नङा ग्लासनि नङा आरोना प्लास्टिकनिसो मामा गुदुं बिथिं नांगोन दे जा गोथाव नुबाय दा जोंना लान्था फिसाजोआ बैग्रि जानानै मेमब्रें जाजोब्बाय ओमफ्राय खर' लान्थायाव मानि नै लिरब्रेजोब्बाय मिनिबावबायसो नै जोंना फिसाजोआ हायलाय दानस्रांनि फिसाजो नंला दांलै बियो नै रावनिबो फिसौजो नंलाथ' बियो आयो दायोहाय आङो बयामाव सोना दोनजोब्बाय आरो नै बेसेबां जाबाय बयाम मोनसेनिया ओमफ्राय नै बियो न'आव जानायनि बेखौ एसे सोना दोनबाय आरो नै ओमफ्राय गुर मेथाइया बेखौ ससे दोनबाय फिसाजोनो नै जा बुरजा आरोना सिङाव दङ बेखौ देखायनि देनां जानांगौ बेखौ दैज्लाङाव नै आं जानायसै दा
goथाव Fesajwa bosथा गैला थुखैनोसै बेखौ आङो दायोहाय दुगैखांबाय दुगैखांनानै नै फिसाजोबो आंबो हासबेन्डबो जोंहानि न' बिथायाव बानलु गायदोंमोन ना बेयावहाय दै होनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दहाय बैग्रि आसार खालामखांनानै भिडिअखौनो लाबाय थानो सम मोनासै आरोना मानो होनबा फिसाजोखौनो नायनो गोनां जायोना ओमफ्राय फिसाजोखौ थुखैनायाबो दिनै खननै जाबाय जोंहानाव बिराद दाउखुमै जादों ओमफ्राय जोंना हासबेन्डआ मारगु साबोन लाना फैबाय आरोना बेजों दुगैखांबाय फिसाजोखौबो थुखैबावबाय ओमफ्राय नै दा थांसै जों दा मेक्स जाबाय टाक्लुआ जोंना थु मामा थु बानलुखौ फोथांना लाखिथारनांगोन आरोना एफा खस्थ' गायबाय नालाय नै दाबो दाम थांबाय आरो बानलुआवबो दाम थांबाय ना बायनाया बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थ' टाक्लु ओइ टाक्लु ओरै फै आयु थु खानाया सानस्लास्ला सिनबाय गय जानोसै आं गय जाबाय आङो गय थासा डिस्टार्ब जोंना फिसाजो हायलाय नै हाय दं हायहोन नै मने हायहोन दावराव गावसो थाबायनायनो थांबाब नांगौ दे मांखोबो दे बेखौ मांखोबो थानांगौ दे मांखोबो मामे फैद' जाथारला गावसो थाबायनाय थियो दे मानखो दे फै मोनफैबाय जों ओरैबायदि डिस्टार्ब हाय टाक्लु डिस्टार्ब जों बारिथिंसो फैदोंना गोग्लैबायमोन बियो औवा बिलाइयावनो ज्राव फाहामजायाबो ना बानलुआ अखा मोनाखैना बाबा र' मामा बायो रसना बायो नै रानज्रिंबावबायसो बेखायनो दै होनो होननानै हासबेन्डखौ लिंबोबाय आङो दैज्लाङाव एसे फानना मोनगोन खोमा दाम जायोना दैज्लाङाव फुवायावनो 80 थाखा 100 गाहाम जायो लाबोग्राया मेंबायनो स' गाइस आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरोना मोनाबायबो दा जोंना हासबेन्डआ दै होगासिनो बानलुआव आं देखायबाय थाला आं बानायबो मोनबाय उथिबाय थानो माथो मामा आं दा जिरायगासिनो दे बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे मामा टाक्लि जाबाय आंना फिसाजोआ दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर